मानसि हिसाबै जोनोम मोननायनि उनाव जोङो समाजनि गासै नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो गोनां जायो। थैजासिम जोनोमनिफ्राय सासे खुदियाखौ बा सासे गथ' गोरलैखौ जाबायदि नेमखान्थिजों फेदेरो फोलावै थैजासिम जा नेमखान्थिखौ फालिनायनि मानसि महरै बेयावनो धोरोमा अरायबो दं। धोरोम नेमखान्थिया बेहायनो दंबाय। बयबो आखाइ खबनाय हो। बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैनि लाइमोनफोरखौ लानानै बेहाय जे मोनसे सांग्रांथि मेल खुंदों। बिदि मेल खुंनांगौनि जोबोद गोनांथि दं गामि ओनसोलाव बा भितोराव थानाय मानसिफोरनि। बर' फिसाफोर माने ओरैबायदि माबायाव दं दानि लाइमोनफोरा माने बहुद बुस्थुखौ मोनथिजोबा बा बिसोर गाव थांखि लास' हाया, गारजेनफोराबो होस' हाया। बिदियाव आं मा सानो जेनेबा गुबुन जायगानि रोंगौसा बा एक्सपार्ट पार्सन बा रिसर्च पार्सन बा फुंखा सुबुं बिदि लेंहरनानै बिदि लाइमोनफोरजों एक्सुवेलि सावरायहोनांगौ। बोसोराव खननैसो बिदि सावरायनाय जानो नांगौ। बिसोर अब्लासो मोजां मोनसे लामाजों बा गावनि जिउनि लामाखौ मोजां फारसे सायख'लांनानै आवगायलांनो हागोन होननानै आं फोथायनाय दं। आरो दिनैनि सावरायनाया बिनि सायावनो जादों आरो बिनि सायावनो आं माखासे बिबुंथिबो लाखिदों। स' मिजिंथिदों लाइमोनफोरा बा दिनैनि बाहागो लानाय लाइमोनफोरा इयुनाव गावनि थांखियाव सौहैनो थाखाय माने मोजां मोनसे थांखि लागोन। माबायदि आवगायलाङोब्ला माबायदि जाहैनो हागोन बेखौ बिथांमोना थांखि लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। बेखौ माने लानाया बे मोनसे समाजनि सायावबो सोनारो एक्सुवेलि। समाज बा मोनसे गामि बा मोनसे ओनसोल बे समाजनि मानसिफ्रा जुदि कनसियास बा सांग्रांब्ला बेयाव लाइमोनफोरा गाज्रि जानायनि खुनु बाथ्रायानो फैया। लाइमोनफोरखौ नोजोर होनो हानांगोन बे समाजा बा बे ओनसोलनि मानसिफ्रा नोजोर होनो हानांगोन। दिनैनि बे जोंनि लाइमोनफोरा बयजों थांगासिनो दं बिसोरखौ बादाबो होनो हानांगोन बा बिसोरखौ मोजां लामाजों लाबोफिननो हानांगोन। आरो ओरैबो जादों जोंनि गेदेर गोलावफोरा माने गावनो देखायदों बा गावनो जानानै लोंनानै देखायदों, फेग्रा मुवा बाहायनानै दिन्थिदों। ओंखायनो लाइमोनफोरा बेखौ फल' खालामदों। बेखौबो नङा होननो हाया। बेखायनो बे बुस्थुआ फारनैथिंबो दाय दं। जोंनि समाजनि थाखाय बेखौ माने गैया खालामनोब्ला गोरों गोरा बा गिदिर गोलाव सुबुंफ्रा बिनि फारसे सांग्रां जानांगोन बा फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय। जिहेतु बिथांमोनखौ नुनानैसो लाइमोनफोरा बाहायदों बेखौ बुंनो नांगोन। जुदि आरो ओरै बुङोब्ला लाइमोनफोरा बाराद्राय जादों फेग्रा मुवा बाहायनायाव, खिन्थु बेखौथ' आं गामि ओनसोलाव बारा जादों होननानै साना। टाउन सोहोराव बा नोगोरमायाव जायफोर लाइमोनफोरा फरायनो थाहैदों गामिनिफ्राय उदां रायजोआव गिदिंहैनाय बायदि मोनो। लाइमोन सिख्लाफोराबो उदां रायजोआव जेन गिदिंहैनो मोन्दों बिसोरो। बिदि थानानै मा जायो बिसोर फेग्रा मुवा बाहायनाया बारा जादों टाउन सोहोर बिदि ओनसोलफोराव। आरो आंनि बे नोजोरजों जा नुबाय थादों दा माने ड्राग्स बाहायनाय होनना बुङो जों जिथु माने फेग्रा मुवा बाहायनाय। बे लाइमोन फरायसाफोरा माने टाउन सोहोराव बांसिनै बाहायनायखौ नुनो मोन्दों। आरो बिनि दायखौ जों मा बुंगोन, बे लाइमोनफोरा गावनो खालामना लादों। जेनेबा लोगोफोरजों थानानै गावसोरनो मावनाय खामानिखौ मावदों बिसोरो। समाजनि बेरेखा खामानि मावदों जायनि जाहोनाव माने क्राइम माबाफ्रा बांदों जोंनि माबायाव। दा गामिनि रुजुनायाव बे माबायाव आरो टाउन सोहोराव बांसिन नुना मोनो बे बुस्थुखौ।